खिन्थु दिनै जों नुनो मोनदों बेखौ एनडिएफबिखौ नायद्रायियावनो आंनि थाखायब्ला बे बिटिआर सुक्तिया मालाबाबो मोजां नङा आरो बेजों जोङो साबसिन गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुवेलि आं दंफैयो दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर रनिखाथानि थानानि सिङाव थानाय सान्तिपुर होननाय गामि जायगायाव एरियायावहाय दंफैयो। खिन्थु दिनैहाय आं फैनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि एक्स एनडिएफबिनि मस्ट सिनियर 9 बेट्सनि जोंखौ जायखौ बुङो सार आफादाव बियो खौसे होननानै बुङो बि खौसे। आं बेखौ 98निफ्रायनो लोगो मोनदों 98, 99 बे समाव आं बेनि लिडिंआवनो बेनि आन्दारावनो जेब्ला बिटिसि एकर्ड जायाखै बे समाव धुबुरी डिस्ट्रिक्ट बे समाव जों धुबुरी डिस्ट्रिक्टआवहाय बे सारनि आन्दारावनो जोङो थाना फैनाय आरो बे सारनि दैदेननायावनो ग्रुप लिड खालामनाय बा गुबुन गुबुन खामानि मावनाय ना बेफोरबायदियावहाय जों थाफानो मोननाय। जों बे सार खौसेजों दान्दिसे सावरायनानै लानि नोंथांमोननि चेनेलखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। दा सारा मा समाव ट्रेनिं लायामोन? ट्रेनिं लानायनिफ्राय जों जागायजेननोसै। आदसा आङो जाहैबाय 1994आव आफादाव हाबदों। ओमफ्राय 1995आव 1 जानुवारि आङो नांलामाव रिक्रुइट खालामजादों। ओमफ्राय 30 डेजनि उनावनो जोंनि ट्रेनिंआ स्टार्ट जादों। बे जाहैबाय ट्रेनिंआ नांलाम भुटानाव। ओरैनोथ' आफादाव हाबनायनि उद्देश्यआथ' गिदिरथारमोन। दिनै जोङो आफादाव हाबैनि सिगांनो आङो मोनसे भलन्टियार फर्स होननाय मोनसे दंमोन जोंहा एक्स BMBF बेयाव दंखायोमोन आङो बै बाराव 1989निफ्रायनो आङो स्ट्रागोलाव थाबोखादों आरो जाथिनि थाखाय आं खामानि मावबोदों। बुंनो थाङोबा जेरै नैबे जिहेथु भलन्टियार फर्सआ एबसुजों दानानै होजानायमोन बिनि उननिफ्रायनो आरो बिनि गेजेरनिफ्रायनो दिनै जाथिनि जिहेथु गादब जानाय नासयजानाय सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय गावनि हाखौ माने उदां खालामनो होननानैनो जोङो बा आंनो बेक्ति हिसाबै दिनै जोंनि जाथिनिफ्रायनो जुदि हाथियार दैग्रा मोनसे हानजा ओंखारबायब्ला बेयावनो आंबो जगदान होफानोसै होननानै आङो 95आव बे ट्रेनिंखौ लानाय जादों। एनडिएफबिआव। आदसा ट्रेनिं लाखांनानै ओरैनो सारा बबे डिस्ट्रिक्टआव दङमोन? ट्रेनिं लाखांनाय लोगो लोगो आङो बेहायनो बे समाव चिरां डिस्ट्रिक्ट गैयामोन। जेब्ला बिटिसि एकर्ड जादों बिनि उनावसो चिरां डिस्ट्रिक्ट जादों। खिन्थु आं बे क'क्राझारमोन बे समाव बियो क'क्राझारावनो आङो थाफैदों आरो ट्रेनिं जोबनाय लोगो लोगो आंखौ बाहाय क'क्राझाराव हरदों आरो नेक्स्ट आंखौ फर्ट बडजरा होनो बे क'क्राझार नङामोन बेबो दिनै बियो धुबुरी डिस्ट्रिक्टमोन। आं बे जायगायाव सौहैनाय जादों आरो सेक्सन कामान्डार हिसाबै। ट्रेनिं लानो थांनायनि बाथ्रा ओंखारदों बे समाव सारखौ खोनानो मोनदोंमोन सोरनावबा दाहोना थानाय बा माबा मोनसे। औ थारमाने आफादा मोनसे इन्टारभिउ लानाय बादि जायो आफादाव। खारन बियो हागोन ना हाया धोज्य दंना गैया बेहा दिनै बे उथ्रिसारनो हागोन ना हाया। खारन आफादाव हाबनाय मिन्स बे ओरैनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय मोनसे थांनाय नङा। दिनै बे थैनाय थांनायनि खोथा दं जाथिखौ बासायनायनि खोथा दं। जिहेथु जाथिनि जारिमिनारि मोन्थाय बे मोन्थायखौसो लानानै जिहेथु जोंनि हाखौ उदां खालामनो होननानैसो जिहेथु बे आफादखौ गठन खालामनाय जादों एबा दानाय जादों 1986 3 अक्ट'बराव। दा बिनिखायनो एसे सोरबा जुदि बे केडार्सआ जुदि आफादाव हाबनोब्ला दिनै धोज्य दंना गैया नैबेखौ नायनो थाखाय दाहोनाबो दोनगोन आरो खामला हाजिरा मुजिराबो मावनो होगोन। माबा मोनसेबाबो नोंखौ थिनहरफ्लागोन गिनाय दं नामा माबा मोनसे साननाय दं नामा हागोन ना हाया नैबेखौ नायग्रोनाय जायो आरो मा। थिग बिदिनो आङो धोज्य लानानै गोसोखौ हमथाथारनानै बरपेटा खायजामाथियाव आङो बे समाव आङो नांगोल दाननो रोंलाय नांगोलबो दाननो रोङो। थाबाय आङो बोसोरसे जायाखैब्लाबो
6 माससो आङो बरपेटा खायजामाथियाव आङो बिदिनो बोराय साजों नांगोल दानफायो, बोराय साजों जुंगाल दानफायो, हाग्रा हहैफायो, आसु माइसा दांफायो, थिग बेबादिनो मावनांदों आरो आङो। बेनो जाहैबाय इन्टारभिउ। बेयाव उथ्रिसारनो हायोबासो आफादाव हाब, बाव उथ्रिसारनो हायाबा आफादाव दाहाब होननायमोन आरो बैबारनि। खिन्थु उननि बेलानिखौ आङो जि नुदों मथा मथि बिदिनो क्राइसिसनिबो जाहैबाय मानसिनि, दिनै नांग्रा मानसि नांगौ, दिनै मेजरिटिया खम जाहैबाय, नैबेखौ लानानै माने हयथ' जानो हागौ माने जदे मदे सेंग्राखौनो गोरोंबो रोङैबो लानांगौ गोनां जाहैदों आरो बे। आफादाथ' सारमोन थानाय समावहाय ओरैबायदि स्ट्रिक्टमोन, दिनै गय खान्दिसे जानोब्लाबो सेनियरफोरनि खोथाखौ मानिनो गोनां जायोमोन। गोबां नियम निथि दं, डिसिप्लिन फरमेसन, बेफोरखौथ' मानिजोबोमोन ना सारमोना? एकदम मास्ट बि इम्परटेन्ट, बियो मानिनांगौआ खोब गोनांथि दङ। खारन नोङो दिनै गय जागोन, गय जानो लुगैगोन, बहाबा मार्केटाव थांगोन, बाहायथ' बिपदनि खोथा फैबाय। जोंनि एनिमिया थानो हागौ बे लामायाव, जोंनि एनिमिया थाखुमानो हागौ बे गुनथि दखानाव। बे गुनथि दखानाव जोङो गय जानो थाङोब्लानो, जोङो थांखु जानो थाङोब्लानो माबा मोनसेबोथ' जानो हागौ। आरो जोंनि माखासे देहायारिफ्रा माने थांखु जायोब्ला, गय निसाफोरखौ जायोब्लानो माने लोरबां जालाङो। जोंनि मा होनो बेखौ स्ट्रेंफ्रा माने बायफ्लेलांनो नागिरो। थिग बेनिखायनो आफादा बेखौ टटेलि निसाखौनो बन्द' खालामनानै होनाय जादों आरो। दिनै बे बुस्थुखौ सोबोब्ला, बे बुस्थुखौ जायोब्ला, बै बुस्थुखौ लायोब्ला, मोनजायै बुस्थुखौ लायोब्ला माने आफादाबो माने एक्सन लानांगौ गोनां जादों। दा ट्रेनिं जोबखांनायनि उनावहाय सारा बबे डिस्ट्रिक्टआव फार्स्ट टाइम थाफैया? बै समावथ' बियो बङाइगाव डिस्ट्रिक्टसो गोग्लैयोमोन। डिस्ट्रिक्टमोन बङाइगाव, बे क'क्राझार, बरपेटा, कामरुप बेफोरबायदिसोमोन। बबे डिस्ट्रिक्टआव थाफैजेनामोन? आङो फार्स्ट जोंनि आफादा माने नैबेखौ बङाइगाव मोनसे प्लाटन होनोमोन। बङाइगाव प्लाटनमोन बियो। डिस्ट्रिक्टआ जानो हागौ क'क्राझार, खिन्थु जोंहा लायोमोन मा बङाइगाव प्लाटन। बेखौ आङो बे बङाइगाव प्लाटनावनो आङो फार्स्ट टाइम थाफैनाय जादों आरो। बे जाहैबाय 95, 96, 97 सिमा आङो ओरैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय ओरैहाय बङाइगाव जोंनि प्लाटन, क'क्राझार प्लाटन, बे मोननै प्लाटनावनो आङो बिजिनि टु आप टु संकससिम बेयावनो गिदिंबाय थाथ'नाय जादों आरो 3 इयार्सआ। बे धुबुरी डिस्ट्रिक्टआवबोथ' थादोंमोन साराबो? थादों। धुबुरी डिस्ट्रिक्टआव आङो 98आव थाहैलायबाय, 99 थालायबाय, 98, 99खौ आङो धुबुरीयावनो कमप्लिट खालामनानै आङो डिजिगनेटेड केम्पआव, जिहेथु जोंहा ओजोंहाय भुटानाव दंमोन, सेकेन्ड बेटेलियन, नै बाहाय थाहैनाय जादों आरो। दा बेफोरबायदि दुखु खस्थ' खालामनानै फैनानै दा जोंनि गोजोन गोरोबथानि बेलायाव एसे थांनो नागिरदों आं। दा गोजोन गोरोबथायाव जोंनि एक्स एनडिएफबि सेंग्राफोर गोबां दुखु खस्थ' खालामनानै थादों। दा सारमोननि खेथ्रआवनो सारमोनानो गोबां दुखु खस्थ' खालामनानै फैबोदों। मानो होनना बुङोबा एनडिएफबिआ दिनै सारमोननि दैदेननायाव बा सारमोननि गामि गामि हाबनानै दुखु खस्थ' लाना फैनानै नैबे मोनसे गोजोन गोरोबथाया जाना फैदों। दिनै बे गोजोन गोरोबथायाव जों बेसेबां साक्सेसफुल जादों होननानै सानो सारा? बेखौ बुंनो थाङोबाथ' आफादनि जिउ जारिमिना बिराद दुखु गोनां, बिराद दुखु गोनां जारिमिन जानानै थाबाय। जोंहा आफादा बिराद मोजां प्लानिं खालामनानै 1986 3 अक्ट'निफ्राय लानानै जोङो 34 इयार्स जोङो हाथियार लानानै संग्राम खालामबोदों। नाथाय आङो सिन्था धारना खालामदों जे दिनै बिटिआर सुक्तिजों जोङो सुक्ति जाखांनाय लोगो लोगोनो जोंनि मानसिफ्रा आग्रह जादोंमोन, मोनसे जोंनिनो सुक्ति होननानै जोङो बिराद फोथायदोंमोन, जों बिराद मोजां मोनदोंमोन, जों बिराद हास्थायदोंबो। आरो जोंहा रायजो राजा लोब लोब ओंखारनाय हिसाबै जोंनि गोरबोआव बिराद मोजां मोनदोंमोन। नाथाय बुंनो थाङोब्ला बिराद गोलाव जारिमिन जानानै थाबाय। बाथ्राया जाहैबाय जोङो 1986 3 अक्ट'निफ्राय जिहेतु जोङो हाथियार लानानै संग्राम खालामदों, नाथाय बे नङामोन।
जोंनि सुक्तिया बेबादि जानो नाङामोन जोंनि सुक्तिया जानांगौमोन रायजो राजाफ्रा मोजां जिरायनो हानाय रायजो राजाया मोजां सलुसनाव मोजां बेबसा बायदिसिना हेनथेन मावनाय दांनाय आबादानो होन माबा मोनसे सार्भिसानो होन माबा मोनसे फालांगियानो होन दिनै मोजां गभर्नमेन्टनि जि आसनिफोर बे आसनिफोरखौ मोननाय जानांगौमोन बे सुक्तिया नाथाय पाब्लिक मोननायनि सिगांनो जोंनो बे सुक्तिजों लोगोसे जोंनि आफादनि जि NDFB नि केडार्सफोर गासिबो लोरबां जानांगौनि मा गोनांथि दं दाथ' जोंनि नुनायाथ' बिसोर दिनै जोङो 34 इयार्सआव बांलादेश म्यानमार भुटान नेपाल जोङो थायै थायै जों संग्राम खालामबोदों जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा जोंनि आफादनि केडार्सजों लोगोसे पाब्लिकआबो जोंनि नाम लायै लायैनो गोबां मुंख्लं जालांबाय नाथाय बिसिनि बिलुफ्रा बहा थाखो दा दिनै बेफोरनि न'खराथ' बहुद दंस' जालांगासिनो दंस' जादों दिनै हारा सास्ति दासिमबो जोङो फेसबुकआव बोलाबानो नुयो फेसबुक खुलिबानो जों नुनो मोनो दिनै गाबगुखुबो एखमबा फिसानि गाबनाय एखमबा बिमानि गाबनाय एखमबा बिफानि गाबनाय एखमबा समाजारिनि गाबनाय जों बेखौ नुबोबाय थादों जोंनि संग्रामा जाहैबाय जोङो थिगासे जोङो 34 इयार्सखौ जोङो संग्राम खालामबोबाय नाथाय 2000 जितु सुक्तिनि डेट बे सुक्तिनि डेटआव आरो बे सुक्तिया जोंहा बे सुक्तिनि सिगांनो जोंहा आफादा दिनै बिराद मोजां प्रसेसआव थांनानै दिनै जोङो भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै मोजां प्रसेसआव फैखाबायमोन नाथाय सोर लांसुनियाया सोर लिडारा जोंनि गेजेराव हाबसननानै जि बुस्थुखौ जोङो बायनानै लाबोनो नागिरदोंमोन जोङो बांलादेश नागिरबाबो मोनाखै बे बिफांखौ भुटान नागिरबाबो मोनाखै बे बिफांखौ म्यानमाराव नागिरदों जों बे बिफांखौ मोनाखै नाथाय जोङो दिल्लीयाव मोनदोंमोन बे बिफांखौ मोनसे गेरेमसा बिफां बे मोजां जागोन नाथाय बे बिराद मोजां फिथाइ थायगोन बिराद मोजां जागोन होननानै जोङो सानदोंमोन बे बिफांखौ नाथाय सोरबा सासे लांसुनियाया हाबनानै होनानै जों बायनो दाम दर खालामनो नागिरनाय बिफांखौ बायालासेनो दिनै सासे मानसिया दिनै गेजेराव हाबनानै दाम खमनि बिफांखौ बायनानै लाबोबाय थिगासे बायनानै लाबोबाय बिराद मोजां होनबाय जोंनि सिगाङाव बे बिफाङा बिराद मोजां फिथाइ थायगोन बिराद मोजां बिबार बारगोन बिराद मोजां गोदै जागोन बास नंमारगौबो सानबाय बिराद लोब लोब जाबाय नोंगौ बे दै जोङो बे बिफांखौ दै लुनांगोन बे बिफांखौ जोङो बिराद मोजां फोथांनानै लाखिनांगोन बे बिफांनि फिथाइया बिराद मोजां गोदै जागोन बिराद थायनो हागौ सानबाय जोङो नायबाय थाइबायबो फिथाइया थाइहांनायावनो जोङो मोनजाबाय नाथाय गोथाङावनो गोदै बे बिफांनि फिथाइया गोथाङावनो गोदैथार हाब गोथाङावनो गोदैबाथ' आरो गोमोनाव बेसेबां गोदै जाहैबावगोन बे दे होनब्ला जों बे बुस्थुखौ बिराद मोजां फोथांनानै लाखिनांगोन बे बिफांखौ आरो जोङो टन टना हासार होबाय थानांगोन नाथाय दा मा जाखो फैयै फैयै फिथाइयाथ' थायगासिनो जों बयबो एसे एनै जागासिनो दं नाथाय मोनहोलां गोखै जाहोलां मोनहोलां गोखै जाहोलां जागासिनो दङ बे बिफांनि फिथाइया मालाबाबो बिफांनि फिथाइया जाग्रा फिथाइ जाया मालाबाबो गोथाङाव गोदै जाया गोमोनावसो गोदै जायो गोथाङाव गोखै गोमोनाव गोदै जानांगौ आरो मा नाथाय गोथाङाव मानो गोदै जाखो गोथाङाव गोदै जानो ना आरो मा गोथाङाव बिराद गोदै मिन्स बेनो जाहैबाय बिटिआर सुक्तिया जों गोदान समाव बिराद मोजां नुदोंमोन ना मोजां नुदोंमोन बिराद गोदैमोन मोजां नुदोंमोन बिराद जोङो दै लुदोंमोन नङा होमबा दा फैयै फैनानै जामबाय नालाय जामनायखाय दा गोखैया बेनो जोङो दा जानो हाला बेनो दा बिटिआरनि सुक्तिया बेनो सोरनिबा खैसाराव गोग्लैबाय दा जोङो जोंनि आफादनि जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दङ दा
लासै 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 बुजिनो हमजोबगासिनो दङ दिनै बे सुक्तिया नंमारगौ गोथाङाव गोदै गोदैमोन दा गोमोनावसो गोखै जाबाय ओंखायनो गोथाङाव गोदै बिफांनि फिथाइखौ मालाबाबो जानो नाङा होननानै एसे सिन्था खालामलायगासिनो दं जोङो दा जिहेतु जों गोजोन गोरोबथा जानानै फैबाय गोजोन गोरोबथा जानानै फैखांनायनि उनावबो दासिमबो लागै जों गोबां समावनो रन्जन दैमारिनि बाथ्राखौ ओंखारलायबाय थायो दिनै बिबो सागान हैदों दिनै सागान हैनानैबो दासिमबो उदांबो जानो हाया बेजों लोगोसे गोबां आरो NIA केस नांनानै थानाय बेफोरबायदि सेंग्राफोर दिनै सेन्ट्रेल जेलावहाय बेसेबांबा दिनै गोबां मानसि सेंग्राफोर दं NIA केस नांनानै थाबाय दासिमबो मानो उदां जानो हायाखै आरो बिनि सिङाव माबाफोर खैसार दंबावो नामा बेखौ सानो नामा सारा निस्सय थानो हागौ जों दिनै ओरैनो सानहरबानो मोनो जेब्लानाखि BLTआ 2003 आव BTC सुक्ति खालामदों BTC सुक्ति खालामखांनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिया बिथाङा दिनै इन्टारिम गभर्नमेन्ट 2 बोसोर सलायदों इन्टारिम गभर्नमेन्ट सलायनाय लोगो लोगोनो बिथांमोननि केसा बेयावनो उइथड्र जाहां जाखादों आरो कमप्लिटलि उइथड्र जाजोबदों साबेसे जेलाव दङ साबेसे केसाव दङ जेब्लानाखि उइदाउट कन्टेस्ट इलेक्सन गेलेनानै सरकार दानो हादों बिथांमोना दिनै बोसोरसेनो हाग्रामा महिलारि सारनिबो केस उइथड्र जेसेबांनाखि सोद्रोमाफोरनि BLTफोरनि सोद्रोमाफोरनि केसफोर बिसोरबो उइथड्र थिग जोंनाबो बिदिनो सुक्तिजों लोगोसे सान्थि सुक्तिजों लोगोसेनो जोंनि केसफ्राबो जोंनि जेलाव थानाय दैमारि सारजों लोगोसे हाजार हाजार मानसि दङ दिनै जेलाव दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिथांमोनहाबोथ' गनांगौमोन ना दिनै सुक्ति समाव दिनै दैमारिखौ माब्रै बख'ना लांनो हाखो सुक्ति जाखांनायनि उनावनो माब्रै सागान होखांनाय लोगो लोगोनो बोरै जेलाव थांफिनखो बे मोनसे सुक्ति मोजां गोरोबथाना आंथ' बे गोरोबथाखौ मालाबाबो मोजां गोरोबथा होननानै बुङा बुंथों मिल मिटिङाव बुंथों दा जोंखौ सोंखारिनो हागौ सासे कमलबादिया दिनै लेखा फरा गैया दिनै जेबो गुइन गैया दिनै बेबादि मानसियानो दिनै बिटिआर सुक्तिखौ बेबादि बुंहरदों नै बिदि होननानै कमेन्टफ्राव दा लिरनो हागौ बुंनो हागौ बुंथों बाहाय फाजाया जों खिन्थु प्रेक्टिकेलि मावनानै मोनबोनाय सोरबाया दिनै प्रमद बर' बे नांलाम हाजो दिनै नेपाल हाजो भुटान हाजो म्यानमार बाहाय लेवार बाजादोंमोन नामा बांलादेशआव लेवार बाजादोंमोन नामा सोरबा एबसुनि लिडारा बाहाय थांनानै होख्रावहैदोंमोन नामा सोरबा संग्राम खालामहैदोंमोन नामा बाहाय थानानै गथ'फोरखौ लिडिं खालामनानै दिनै बाहाय भारत सरकार बा आसाम सरकार बे सिपाहिफोरजों संग्राम खालामदोंमोन नामा बियो दिनै बियो थाखा फैसा बबेनिफ्राय रायजो राजानिफ्राय खाङै खाङैसो बियो स्ल'गान डिभाइड आसाम 50-50 होनबाय थादोंमोन बे समाव जोंखौथ' आरो नायनोसो हाबावामोन बे समाव जोंथ' बिराद दुखु मोनथावथाव जोङो दिनै बिथांमोननिनो मालाबा जोङो खारनांगौबो गोनां जादों थेवब्लाबो दे नो डाउट बेफोर जोबनानै थांबाय जों बेफोरखौ रायखांनोबो थांला दिनै जोङो मिलि जुलि जिहेथु जोङो खौसे जानानै बे सुक्तिखौ खालामबायमोनब्ला इमप्लिमेन्टेसना जानांसिगौ थाब आरो सुक्तिजों लोगोसे जिहेथु दफाफ्राव दंना गैया दिनै जेलाव थानाय केडार्स लिडारजों लोगोसे केडार्सफोर दङ दिनै बिसोरो रिलिज जानो हानाय दफाफ्राव लिरनाय दंना गैया आरो माबाफोर प्लानिं दं नामा सोरबाफोर खैसार सोनानै होबावदों नामा बाहाय सोरबा हाबनानै दं नामा बे रिलिज जानाय लोगो लोगोनो बे गार्डिखौ लाफैगोन हयथ' जानो हागौ जोंनि गेजेरावनो जानो हागौ सेनो हागौ होननानै हयथ' सानग्राबो थानो हागौ बिनिखायनो बियो रिलिज जायाखै दिनै गोबां निउस चेनेलफ्राव दिनै नुबाय थानो मोन्दों दिनै रायलायब्लाबो जाया दिनै माब्रै थांब्ला माब्रै जागोन माब्रै थांब्ला माब्रै गगोन दिनै माब्रै थाङोब्ला दिनै बिटिआरआ दिनै इमप्लिमेन्टेसन जागोन दिनै सुक्तिजों लोगोसेनो साफ्रोमबो केडार्सफोरनो साफ्रोमबो सोद्रोमाफोरनो एनडिएफबि सोद्रोमाफोरनो दिनै रिहेबिलिटेसन स्टाइपेन्डफोरखौ दिनै क्लियारलि होनांगौमोन जोंनि मेगनाव टेक टेक दं मोननाय एनडिएफबि नङै मानसियानो बोरैहाय रिहेबिलिटेसन मोनखो दिनै बोरै स्टाइपेन्ड मोनखो दिनै बेफोर लिस्टखौ सोर हरखो एनडिएफबिखौ दोननानै दिनै सासे
खुनु लेवार अरजाफेरै मानसिफोरनि नामखौ सोरो हरखो बोरै बियो मोननो हाखो मोनथों न' डाउट गभर्नमेन्टनि फैसाजों बियो मोननांगौ थेवब्लाबोथ' NDBखौ सिगां नायग्रोनांगौमोन हाजार हाजार दङ दिनै बुंनो थाङोबा बे हाग्रा सेर सेर नांलामनिफ्राय दिनै राङाफारानिफ्राय लानानै आप टु बेंगलसिम जेसेबांनाखि बर' रायजो राजा दङ बिनि सेंग्राफोरखौबो नांगौबा होजोबमोन जोंखौथ' माइरं बाहोनानै जोंखौ फोथांदों दै आरो हाग्रा जानानै जोंखौथ' बिथांमोना हाग्रा सेर सेरनि मानसिफ्रा जोंखौ फोथांदों दुखुनांथाव बाथ्रा NDBनि जारिमिनफोरखौ रायलायोबा आरो सानसेबाबो जोबा दिनै बुंनो थाङोब्ला दिनै बहुद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय दा बिनिखायनो आङो सानो मा बबेबा बिफांनि फिथाइया गोमोनाव गोथाङाव गोदै गोमोनाव गोखै मालाबाबो जाया थिग नैबे जोंनि बिटिआर सुक्तियाबो बेबादिसो आं मोनदों दा जेसेनो गोमोन जाहोदों गोमोन मिन्स फुराना जामहोलां गोखै जाहोलां जामहोलां गोखै जाहोलां लास्टआव जाजानायानो नङा अब्ला जों बे बिफांखौ मानो नांगौ जों दै लुनो हाला बेखौ जों बेखौ एवफुफिननांसिगौसो जेब्ला सारा गोदो मस्ट सेनियर होननानै जों मिथिगौ आरो आंबो सारजोंनो सारनि लिडिंआवनो थाना फैनाय मानसि हिसाबै जोंनि सिगां सारा मालाबाफोर गुबुन कान्ट्रि जेरैबायदि NDBआ पाकिस्तानफोराव थाङोमोन बांलादेश म्यानमार बेफोरबायदियाव सारा बांलादेशनिफ्राय मालाबाफोर गुबुन कान्ट्रियाव थांदोंमोन आङो बांलादेश होनोब्ला आङो बे जोंहा हाब्रां सार दंमोन हाब्रां सारा जेब्ला बांलादेशआव अडिट दंमोन दिनै बिहा सेकेन्ड बेटेलियननि सिअ'मोन हाब्रां सारा अब्लाथ' खौसे आंजों थफा बे समाव आङो बहा दंमोन फर्ट बडजरायाव धुब्रि डिस्ट्रिक्टआव धुब्रि प्लाटुनाव दंमोन आङो ओमफ्राय बिनिफ्रायनो थांनांगौ थांबाय थांनानै गिलुं गिलुं बासावनो गाखोना थांबाय काजिगाव बास खारोमोन गेग्रेब ग्रेब बास बोराय बे बासजों थांनानै कृष्णाइजों थांबाय दुधनाय मोनहैयाखिसै नैबे मोनसे बेसरगाव होननाय दङ खान्थालगुरि बेसरगाव होननाय दङ बेयाव थांबाय थांनानै ओइ फारसेनो बेनिफ्राय जोंखौ बांलादेश थ्रु लांबाय दा बाव अडिटआव आङो बाहाय प्लाटन हिसाबै सेक्सन हिसाबै आं बाव खामानि मावनो मोनाखै आङो जास्ट सप्तासेबो जायाखै आङो बेयाव मावनानै बेयाव थानानै फैदों आरो फैनानै आङो मथा मथि गुबुन डिस्ट्रिक्टआवनो फ्राय आङो थाथारनानै मावनाय जाखायाखै जेरै ओरै बाक्सा होन अदालगुरि होन ओरै गलाघाट होन बेयाव आं थाथारनानै मावाखै खिन्थु आङो दसे उनाव आङो आफादाव मा होनो बेखौ IB ब्रान्चनि बिबान मोननाय समाव आङो मोनफ्रोमबो केम्पआव एसे गिदिंहैनो मोन्दों आरो हाबहैनो मोन्दों थेवब्लाबो आङो कान्ट्रि हिसाबै आङो थाहैनो मोनाखै भुटानल' कान्ट्रि होनोबा भुटानल' ओमफ्राय ओरैनो बेरायहैनाय हिसाबै नेपाल बेल' भुटाननि टिकखौ साराबोथ' लोगो मोनदोंदां सोरखौ भुटान जिहेतु भुटाननिफ्राय जोंनि NDBफोरखौ जेला एटेक जादों केम्प एटेक जादों बेखौ सारा लोगो मोनदों निसय मोनदों माबायदि दुखु दाहा लानांनाय आयौ बहुद गिदिर जारिमिन बे समाव आङो IB ब्रान्चनि बिबानावनो दंथ'योमोन ओमफ्राय आङो बेहायनो दङमोन बे प्लाटुनावनो दंमोन बङाइगाव प्लाटुनावनो दंखायोमोन आङो मैयाबादियाव गभर्नमेन्टआ डिक्लारेसन होदोंमोन जानुवारि 15 तारिखआव अल क्लियार अपारेशनखौ खालामनाय जासिगोन होननानै नाथाय 2003नि डिसेम्बरनि 15 तारिखआवनो बिथांमोना 1 मास एडभान्स दिनै अल क्लियार अपारेशनखौ मावदों बे समाव अल क्लियार अपारेशन मावनायनि सिगांनो जोंनिनो CO हाब्रां सार आरो जोंनिनो पाब्लिसिटि सेक्रेटारि एरेगदाव सार आरो जोंनिनो काउन्सिलनि मेम्बार जोंहा फोजौखां दिनै बिथांमोनहा बे जोंनि प्लाटुनावनो दंमोन ओमफ्राय बिथांमोनहा जेब्लानाखि अपारेशननि सिगां मा होनो बेखौ मबाइल केम्प जानांसिगौ होननानै दिनै MI मिलिटारि इन्टेलिजेन्सआ भुटानना दिनै हजोंहाय
मा होनो बेखौ राजा राजानि सासे गिदिर मानसि आरो दिनै नोंसोरखौ लेंहरदों ओरै ओरै थांनांगौ टेम्पु थांनानै फैबाय 14 थारिखआव 13 थारिखआव थांदों बिसोरो 13 थारिखआव थांनानै 14 थारिखआव फैदों पिकाडेलि हटेलाव थाफैदों आंबो बिथांमोननि जिहेतु पिकाडेलि रुमाव हटेलाव भुटानाव गेलेमफुङाव आंबो थानांगौमोन मोनसे केसेटआव आङो बासायदों बाथ्राया बेनो जों केसेट बानायदोंमोन मोनसे आफादानो बानायहोदोंमोन मोनसे भिडिअ केसेट फिल्म बेखौ आं लांफैनायाव आङो बागमारासिमल' सौहैदों होमबानो बे घटना जाबाय आं थेवब्लाबो थांथारदों थांथारनानै आङो बे पिकाडेलि हटेलाव सौहैबाय सौहैनानै मा जाखो आच्छा मेडाम बे रुमा मानो खालि जाखो ओमफ्राय बहा थांखो पुलिस लांफैदों असि लांफैदों ओमफ्राय इमाइ लांफैदों मिलिटारि इन्टेलिजेन्स इमाइआ दा बे लांफैदों माबा सिगनेसार होनांगौनो ओमफ्राय साबियालाय होननानै सोंबाय आं साबिखौ सोंबाय आङो साबियाबो लांफादों दा फैफिनगोन जाबाय दाना मा जाखो जानाय नंला परिस्थितिया एसे गाज्रि सानबाय आङो गाज्रि होननानै आङो बेनिफ्राय डाइरेक्ट फैबाय फैनानै आङो बागमारा लालबिथिजों ओरै फैनानै गिदिंनानै जेब्लानाखि आङो बागमारा मोनो खिथाबाय पाब्लिकफ्रा ओरै ओरै बोरै फैखो नोंलाय आर्मि गोजा जोंनि मानसिया ओरै ओरै थांखाजोब्बाय ओरै ओरै जाबाय आङो बेखौ गिलुं गिलुङैनो आङो जेब्ला हाख्ला बाजार मोनो होमबा जोंनि प्लाटनजों आं थाफैफाबाय प्लाटनजों थाबा नै बे बुस्थु बमा जाबायानोसै मोनफ्रामबो केम्पआव मा जाखोब्ला बेथ' मोजां निस्सय दंजोबो निस्सय जोंनि केम्पखौ एटाक खालामजोबसिगोन नंमारगौ बिराद उखुन्दै खुजोब्बाय दुखुनांथाव बाथ्रा दा बे बारनिफ्रायनो बे दिननिफ्रायनो दिनै जोंहा आं हमनो हाखादों जे बिराद ग्रोम ग्रोम आर्मि पुलिस थानाय हिसाबै जेब्ला एरेक्टआवमोन थाङो थांफिननाङो सिगनेसार होनांगौ होननानै लांफिननाङो एरेक्टआवमोन हाब्रां मुसारमोन ओरै फोजोबखांमोन दिनै थांनानै आं बावनो हमनो हाखादों आरो जेब्ला आङो हाख्ला बाजार मोनफैयो अब्ला जाबायानोसै बियो जाथाया जाबाय गोबां दै मोनलोङाखै ओरैनो थैदों जेरै जोंहा हालाखदे रामफल बिलनि जोंनिनो बेस्टमोन दिनै जोङो नामखौ आं बावबाय हालाखदे होननानै जों गाबज्रियोमोन दिनै दै मोनलोङाखै ओरैनो थैदों गावजादों बाव जोंनि आर्मसफ्रा थाबोजोब्बाय आरो सोरबाया ओंखाम मोनजायाखै बहुदआनो ओरै बेयावबो गावजाबाय दा हरैथ' जोंनि मोनसे साराय देरा होननाय दंमोन जोंहा सरबंगुदियाव दिनै बाहायबो बे समाव जोंहा मैखोममोन प्लाटन कामान्डारा केम्पखौ सालायनांगौआ बिनिनो दायथ'मोन नाथाय बियो बाहाय दंफैयोमोन केम्पआव गैयामोन दिनै जोंनिया बांकारावनो इथा खालामजादों नाथाय जोंना सिगां बिथांमोन थांनायनि सिगांनो जोंनि मानसिया भुटान आर्मि आरो इण्डियान आर्मिखौ हेन्डसाप खालामग्रोदों बाहाय गरखालेण्ड गरखा रेजिमेन्ट गोजामोन बेबादि जादों बहुद रायज्लायनो थाङोबा बहुद एनडिएफबिनि सायाव बहुद गाज्रि जारिमिन मोजां जारिमिनानो गैला सुंद'यै मोनसेल' खोथा मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि दिनैनि दिनाव गोजोन गोरोबथायाव आं खनसे फैफिनबावनायसै सारनिफ्राय मा फोरमायनो होगोन दिनै गोजोन गोरोबथा जानानै थाबाय बे जोंनि थाखाय मोजां जाथारदों ना गाज्रि जाथारदों दिनै मोजां सालायलाङोबा मोजां जुदि खौसेथियै एनडिएफबिफोरखौ गासिबो सोद्रोमाफोरखौनो लानानै जुदि जे नोंथांमोनाबो बेहाय बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव नोंथांमोनाबो ज' फैदो नोंथांमोनाबो ओरै ओरै मोनसिगोन ओरै खालामनाय जासिगोन होननानै जुदि 100% जुदि एनडिएफबिखौ नायोबा आरो एनडिएफबिनि जानानै खाथिग्राफोरखौ नायोब्ला खिन्थु 50% मोजां खिन्थु दिनै जों नुनो मोन्दों बेखौ एनडिएफबिखौ नायद्रायियावनो आंनि थाखायब्ला बे बिटिआर सुक्तिया मालाबाबो मोजां नङा आरो बेजों जोङो साफिसियेन्ट जाया आरो बे जोंनि थाखाय गोजोनथावना नङा एनडिएफबिनि थाखाय जों बर'नि गेजेराव दा मोननै पलिटिक्स हान्जा दङ बिपिएफ आरो इउपिपिएल आं पलिटिक्सनि बाथ्रा इसे हाबनो दिनैहाय प्रमद बर'आ दिनै गोजोन गोरोबथानि खोथाखौ लाना गोबां बाथ्रा बुङो दिनै सिएमबो जाबाय बा माबा मोनसे जाबाय
दिनैबो बिथाङा जेराव थानायफोरखौ बरननायनि थाखाय जेबो राहा लामा लानायखौ जों नुनो मोनाखै बेवहाय नोंथाङा मा बुंनो सानो? बिथांमोना जानो हागौ गभर्नमेन्टआव थानाय हिसाबै दिनै दैमारिखौ बख'नांगौ, सोरबा सोद्रोमाफोरखौ एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ रिलिज खालामनांगौ, ओरै फाइनान्स नन फाइनान्स दिनै बेफोरखौ उइथड्र खालामजोबनांगौ, बे बाथ्राखौ हयथ' नोंखौ बुंनो हाया दिनै, थेवब्लाबोथ' बियो किसुमान एसेमब्लिफ्राव माब्लाबा नोंनि बिटिसिनि एसेमब्लि जिहेथु उत्थापन खालामनानै होनांगौना एसे एनै। दिनै नोङो प्रेक्टिकेलि थांनानै बाहाय थांनानै नोङो ओरैबादि खालामनांगौ होननानै दा बुंहैथों, खिन्थु पेपारै खागजै दिनै बियो सासे चिफ जानानै दिनै बे एसेब्लाबो एसेमब्लिफ्राव उत्थापन खालामनानै होनांगौ। मानो खालामनानै होनो हाया? दिनै आंनि बुजिनायाव दिनै जों सामायन' जानो हागौ, जोंनि बुंनायनि एगेन्स्टआव सोरबा गाज्रिबो कमेन्ट हरनो हागौ। दिनै बिटिआर सुक्तिया एनडिएफबिनि थाखाय सान्ति सुक्ति नङा। एनडिएफबि सान्ति सुक्तिब्ला एनडिएफबिया सान्ति भाबै मोनजानांगौमोन, सान्ति भाबै दिनै मोजां गभर्नमेन्टनि जि आसनिफोर एसे एनैब्लाबो रिहेबिलिटेसनफोरखौ दिनै मोननांगौमोन, आसनिफोरखौ एसे मोननांगौमोन, दिनै मानो मोनाखै? जोङो जि जायगायाव थाङो बे जायगायावनो एनडिएफबिया मिरौ जिरौ, अदालगुरियाव थां मिरौ जिरौ, बाक्सायाव थां मिरौ जिरौ, जिसिबां धोनि जादों बिपिएफनि आमोलाव जाजोबनाय एनडिएफबि एक्स एनडिएफबिफ्रा बिपिएफनि आमोलाव जाजोबनाय, बुंब्ला गाज्रि मोनगोन। जोङो बे आंनि जिहेथु न' लुनाय, आंनि जिहेथु बाव थाफैनो हानाय, आं बिपिएफनि आमोलावनो मोनजोबनाय। 3 बोसोर जानानै थांबाय सान्ति सुक्ति एबा बिटिआर सुक्तिया, नाथाय आं दासिमबो मोनसेबो स्किमबो मोनाखै। आरो आङो दासिमबो दिनैनि बे खुंथायाव थानाय, आं बारस'बाय खोथाया, दिनैनि बे खुंथायाव थानाय जिहेतु जोंनि डिपुटि चिफ सासे दं बिनय बसुमतारी, जिहेतु बिथाङाबो सानसे समाव आफादनिनो जेनेरेल सेक्रेटारि सारमोनाबो मोनबोदों। दिनै सासे बियो खुंथायाव थानायाव डिपुटि चिफ जानानै जोंनि सेंग्राफोरखौ बियो बेसेबांसो नायदों नोंनि नुनायाव? आंनि नुनायावथ' आंथ' दासिमबो खनसेबो लोगो मोनाखै। आङो लोगो मोनदों नंगौ थिग, आङो नैबे गेस्ट हाउस जिहेथु काजलगाव फरेस्ट डिभिजन गुदियाव, खिन्थु बिथाङा बुंदोंमोन, सारा बुंदोंमोन बे ओरैबादि लानानै फैदो, मोनसे मोननैसो लानानै फैदो, मोननै मोनथामसो लानानै फैदो। खायलाब साहाबमोनखौनो लानानै हाबदों, जोङो ज' रायज्लायदों। खायलाब साहाबानो लिस्टफोरखौबो होदों, नाथाय बे लिस्टआ ओरैनो द्रामासो नामा? गैया गैया, मोनसेबो गैया। गोबां बाथ्रा जों सावरायलायबाय, गोबां खोथाखौबो मोनथिबाय। बिथाङा जाहैबाय गोबाव सम जोंनिबो सेनियर, गोलाव सम हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों, गोबां दुखु दाहा लाबोनाय मानसि। थ' आं दिनै बेफोरबायदिनो बे सारखौ आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो आंनि चेनेलखौबो बेखिनियावनो आंनि जाखिनि भिडिअ गोलावबो जाबाय, आं बेखिनियाव फोजोबनो सानबाय। सारखौबो आं दान्दिसे सम होनायनि थाखाय बावहाय बिदाय होनो सानबाय। थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामा लाफानो बावहाय दोनथ'बाय। जय बर' हारि।